फाथै बागानखौ बुंनो थाङोब्लाथ' जोंनि जितु एरिया जोंनि जितु जायगा एक्चुअली फाथैल'थ' नङा गय फाथै दंफां लाइफां गासैबोनि थाखाय जोंनि बे जिखिनि जायगा एरिया माने जोबोद मोजां होननानै बुंनांगोन आरो बेखायनो दा जोंनि गामियाव सिस्टेमेटिकेलि जुदियो गायाखैब्लाबो फाथैखौ गायनायावनो जादों आरो माने जेरै गायदों एरैनो जादों आरो थारमाने सिस्टेमनि गेजेरजों गायब्लाथ' आरो जोबोद मोजां जागोन दा बेखौ गुबैयै आसलते बैसाग जेठ आसार माने जेठ आसारनि गेजेराव फुलि बानायनाय जायो साबसिन जायो आरो थारमाने बै जि थारमाने जिहेथुनाखि बिफाङाव मानलानानै सिगांथिं मानलालाङो गोजौआव बै बिजौफोरखौ हास' माने बेखौ गयनि गुदियावबो सिगाङैनो गायखायो थारमाने डाइरेक्ट गायखायो आरो सोरबा आरो जावैनाय सिस्टेमाव गायो बिदि खालामब्ला जोबोद मोजां जायो आरो थारमाने दा जोंनियाव जिथुनाखि फाथैनि उत्पादन थारमाने जिथुनाखि जाखांनाय सिस्टेम बे जोबोद मोजां होननानै बुंनांगोन आरो बेनि गेजेरजों दा गोबां जोंनि माइफोरा गामिल'थ' नङा माने जोंनि एरियानि गासै बे बाबारि एरियायावनो बुंनो थाङोब्ला माने फाथैनि बिजनेसाव जोबोद मोजां होननानै बुंनांगोन आरो मानो होनना बुङोब्ला फाथैया जिहेथु मोजाङैनो उत्पादन होबाय दं मोजाङैनो बेफार बानिज्यनि गेजेरावबो सोलिबाय दं बिदिनो मोनसे न'खरा फाथैनि गेजेरजों गाहामैनो सोलिनो हायो होननानै आं सानना लादों आरो दा हमना ला जिथुनाखि फाथै बागानखौ सिस्टेमनि गेजेरजों जुदि जों मावनो हायोब्ला दा जायथ' कारन गैया दा ग्रोम फाथैनि बागाना जायो आरो गयफ्राथ' आरो जाखायोनो दा बेजों लोगोसे फाथैया जोंनो दिनै हमना ला जोंनि जि गेजेराव जिथुनाखि जों नुना मोन्दों बेहाय दा बेफार बानिज्यनि गेजेरजों बोसोरनि गेजेराव जुदि जों फाननो थाङोब्ला दा 3 बिगासो बागानावनो मथा मथि बोसोर एरियायै जुदि जों फानोब्ला माने लाख थाखा फैयो आरो बोसोराव दा आरो 5 बिगा 6 बिगाबाथ' आरो खोथायानो दंसै दा बाथ्राया हमना ला जोंनि गामियाव प्राय 10 बिगालागै गय बागान दं दा बेबायदियावथ' बहुत लाख थाखानि कारबार जागोन गतिके बे सिस्टेमखौ जुदि जों मोजाङै गोसो होनानै मावलायोब्ला बयबो जोबोद मोजां मोनसे परियाल बा न'खर सालायनो हागोन जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ जों दिहुनना लानांगोन फाथैनि गेजेरजोंबो लोगोसेयैनो गयाबो फाथैखौ मावनाय लोगो लोगो गयाबो मोजां जाना थाखायो अलरेडि बागानाव हाग्रा बंग्रा थानायफ्रा साफा जाखायो गतिके बेनि गेजेरजों जों अर्थात फाथै बिजनेस बा गय बिजनेसनि गेजेरजों गोबां जोंनि परियालफोरखौ दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो बेखौ आं दहाय एसे सिगांनो बुंखाबाय अलरेडि थारमाने जिथुनाखि फाथैया गायनायनिफ्राय मानलालांनानै गोजौखै मानलालांनानै दालाय दासा माने बांद्राय जायो बेफोरखौ जों हानानै हाख्लायनानै रोदा गोनांखौ जों थारमाने मा खालामनांगौ बै जेठ बैसागनिफ्रायथ' बैसागावथ' एसे थिग जाया जेठ आसारनि गेजेराव जों बेखौ जावैनाय सिस्टेमाव बानायनो हायो आरो लोगोसे बेखौ डाइरेक्ट गयनि गुदियाव गायनानैबो जों बेखौ बानायनो हायो बेखौथ' जायफ्रा हायो थारमाने गासैनिबो थाखाय माने खामानिखौ मावनो हानाय नङाथ' दा बेयाव दा सेंग्रा बैसोनि एसे मोदोम रेजें मानसिफ्रासो जिहेथु गय बिफांफ्राव गाखोनो हायो दा बेबायदि न'खराव मावग्रा मानसि थायोब्ला दा बिथांमोना माने गावसोरनो निजेनो न'खरनि फाथैखौ खानानै बिसोरो फाननानै मुलाम्फाखौ खालामनो हायो आरो दा बिदि गैयाब्ला मा खालामनांगौ जायो जोङो थारमाने सोरबाफ्रा हाजिरा लायो हाजिरानि गेजेरजोंबो मावो आरो दा ओरैबायदि सिस्टेम जाबाय थारमाने फाथैनि बिजनेसा मोजां नालाय जोंनि गामियाव फायखारिफोर हाबफैयो आरो थारमाने बेफारिफोर हाबफैयो बे हाबनानै जोंनो बोसोर हिसाबै जोंनो माने मा खालामो जों बोसोर हिसाबै एग्रिमेन्ट जालायनानै फाननाय जायो जेनेबा 10,000 20,000 30,000 दा 50,000 थिग बेबायदि लाख थाखायालागैनो फाननाय मोनसे जों नुना मोन्दों आरो थिग बेबायदि सोलियो आरो खारन फाथै बिजनेसा आं दहायनो होनदों मोजां होननानै खिन्थु बेहाय एसे खस्थ'बो दं जेनेबा फाथैखौ जों गांफा जाबनांगोनथ' जाबनायनि गेजेरजोंसो नोङो मोनसे फाथै मुथा सिस्टेमाव लाबोनो हायो थिग बेबायदि हिसाबै जों खालामनाय जायो जेनेबा फाथैखौ जों दा 20 मुथायाव 82 होननानै जों साननानै 82आव दा बर्थमान 200नि सायाव दं बेबायदि आरो खोथाफ्रा खिनियानो जोंनि फाथैनि उत्पादना आरो गायनाय फुलिफोरखौथ' बुंबायानो आरो मोजां जातनिबा मोजां जायो थिग बेबायदि आरो आं मिथिनायावथ' दा जोंनि गामियाव
जोंनियाव सोलिनायखौ जों मोननै फाथैखौ नुना मोन्दों थारमाने पार्टि अर्थात गपिनि होनना बुङो बेखौ देसि जाहैबाय बेनिफ्राय बाराय आरो बे मोननै ओमफ्राय लोगोसे सोरनावबा जों बै जितु एलासि होनो मोदोमनाय फाथै बेबो दं आरो बे मोनथाम जातनिखौ आं मिथिना मोन्दों बेखिनियानो सोलियो बांसिन जोंनिया सोलिनाया जाबाय मा देसि अर्थात गपिनि होननानै बुङो बेखौ आरो बेनिफ्राय बेखौ आरो पार्टिबो होननानै बुङो पार्टि ओमफ्राय लोगोसे नैबे बाराया सोलिबाय दं बेनो आरो जोंनि एरियायावथ' मेन बाजारा जाबाय जोंनिया जोंनि खाथिनि बाजारा जाबाय साप्ताहिक बाजार रबिबार बाजार बे जाबाय बाबारि साप्ताहिक बाजार ओमफ्राय जों सालबारि दं ओमफ्राय जों आनन्द दं बेनिफ्राय जों बरपेटा रडहालागै बेखौ साप्लाय होनाय जायो बेखिनियानो जोंनि बाजारा 2.5 बिगासो जों आरो बिदिनो फाथै गायै न'खरखौ दा सालायना दं मासाव मथा-मथि ओरैनो 3,000 4,000 हाबो बेफोरबायदि आरो बोसोराव बोसोरसे गायबाय थानांगौ फाथैया गेजेर थैलांबाय थायो बिदि आरो ओंखायनो जों समाव माने फुलिखौ जावैना दोननाय जायो आरो गायनानै जों न'खरखौ दा बर्थमान सालायना दं आरो दा जों निजेबो खाना फानो ओमफ्राय आरो फायखारिनोबो जों हरो आरो बिदिनो जों दाग हिसाबै हरो ओरैनो मास हिसाबै खागासे बिदि आरो खै बिगासो दं होनदो 2.5 बिगा 2.5 बिगायाव ओरैनो बोसोराव बेसेसो मोनो ओरैनो दागाव फानोबा जों माबायाव बोसोरसेयाव ना बोसोराव मथा-मथि ओरैनो 80-90 हाजारसो मोनो आरो बोसोराव बिगायाव ना गासै 2.5 बिगाजों दाग हिसाबै फानोबा आरो निजि फानोबा जों आरो बिदि एसेबां निजि खाना फाननाय जायाखै नालाय बोसोराव माने अबेबा मासाव फाननाय जायो अबेबा मासाव आरो जों खानाय जायो बिदि आरो मास हिसाबै अबेबा हरो होनाय जायो आरो दा बे समाव जोंनि माइमपारा गामियावथ' डेभेलपआ बहुत जादों बहुत बिदिनो फाथै बागानफ्राव बहुत उथिना दंना गयथनावबो माने बहुत बिदिनो सालायना दं आरो न'खरफोरखौ माने बे बानायो दा फुलिबो जावनानै दोनदों मोनसे प्लास्टिकआव पेकिं खालामनानै बेखौ नोंथाङाबो नायजागोन बेखौ दा फुलिखौ मा हिसाबै हरनाय जायो फांसेयाव फानो ना न'आवनो गायनो बेखौ जों न'आवनो गायनो माने बेबहार खालामदों आरो जावैनानै सैत बैसागआव गायसिगोन बेखौ बिदि आरो बाहेरा बिफाङाव माने गायदेरनानै बारायलांबाय थासिगोन बिफाङा आरो थैनायावबो गायदेरसिगोन बेबायदि आरो फाथैया जोंनियाव इयाव दिसि दं ओमफ्राय लकेल दं मोननै जात दं आरो मोनसेया बाराय बाराया मा हिसाब थाङो दा बाजाराव दा मथा-मथि 80 थाखा 90 थाखा करि फानो जेनेबा बिया हिसाब ना नामा बिया हिसाब बियायाव बेसे खै मुथा थायो बियायाव माबा थायो 20 मुथा मुथासेयाव 20 था बिदि थायो ओरैनो जों लांनाया सालबारि जोंनि आरो बागान बाजार बिदियाव लाङो समाव माब्लाबा आनन्दआवबो लाङो बेबायदि आरो दा बागानखौ बानायनो हाबा मोजां बहुद माने न'खराव माने सालायनो हानाय जायो जायफ्रा गय बागान दं बेफोरदियाव माने ओरैनो बेकार दोनखायलाय गायना दोनबा मोजां जायो आरो खरसा फैयो बिदि आरो गय बिफां थाबाय गय बिफांनि गेजेराव आरो फाथै गायना होबा मोजां जायो आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बनफायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707
614-614-012 आरो 986-483-27